Masini emleron basang joi joto khlaika joi joto khlaimani bisingtiga kabang masini asa akanka no kunu din khana bo sudani sakok sagai jingna abai ki tola khilai langka ini makanya kare BJP ga फाइनल ना लाम सको ini makanya kare BJP ga फाइनल ना खाबाय खोबाय लाम सको भारत माता की जय वंदे मातरम परिचय किसा साइखनारलाय सिगां ani परिचय अंखा अमल मानिक त्रिपुरा पाटिसुरी बिसिनि त्रिपुरा मन्थनि लिडार इनके आं तिनि इरो बीजेपी ga joining खालामनायनि कारण अंखा गोबांमा जों एमएलए रखमबो जों जोंनि पाटिसुरी बिसि रक जोंनि करबुक सब डिविजन 43 नं करबुक विधानसभा ga जों गोबांमा जोंनि एमएलए रनबो जों जय जतो खालायखा जय जतो खालामनानै बिसिंतिगा गोबां मासिनि आसा आकांखा न कुनु दिन खालामबो सुदो मिसाकक सागै जोंना अबाय के तला खिलाय लांखा एफाना जों अबाहाय बररबो जों कुनु दिन बो जों तंना मसोफिया ए भारतेर जनता पार्टी उनका कायसा मनांगा क्लाइजाव रखनो कायसा पोखरगो तलां खानानि बागै कायसा अबाहाय ब्रकनि खानि पावर अबनि बागै तिनि हाय जरा जों सटिक बागै जों भारत माताना जों जते जों नकल कायसङै जाते जों पदमार्थ जों बिस्कांगस या लोकसभा निर्वाचन गजों बमाय के जों जाते जय जतो के जों तेवाइसा जों फाइनाय अबनि बागै आं तेवाइसा किसा साओ तेबो आरो लोकसभा दरेगा बीजेपी सरकार फैयाके त्रिपुरा मथाबो कुनु फाइगे मानला हिंगे आं डाइरेक्टली सायरखा अबनि बिसिंतिगा सिनि 43 नं करबुक सिनि जे लोकसभा निर्वाचननि तैखांबो जों सिनि सार समाबो गोबां मास जों लोगेर फाइका अबनि बिसिंतिगा गोबां मासिनि तिनि हायजरा जों 13 फेमिलि जों 29 बुतार जों 39 बुतार जों तिनि एरा जों बीजेपी ना हामजागै जों तिनि जॉइनिंग फाइका अबनि बागै सिनि आसा आकांखा जों सटिक भाबे जों जाते भारत मातानो जों हामजागनाय